हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावलायबाय। आङो दिनै दुरान्ड काप नायनो ओंखारदों जोंनि खाथियावनो। दायो आङो अखाबो हादों बिरादनो। नायनोसै बड'लेण्डजों उरिष्या होनदों नामाथाय, मोजां मोनथोंमोना नायबावाखै आं टिकेटखौथ'। हौवाया लाना दोनबाय टिकेटआ, ओमफ्राय गावबो नायगोन आरो दायो फैगोननो बियो। खाथियाव ओंखा बारस'बाय आङो। टाइमा माबायावसोखा 3:45 थांगासिनो दं दायो। आङो मोनखानोसै, गेट मोनसे नायलांबाय था लोगोफोर। लामाबो गाज्रिथार नै, बारस'नाय लामा, गारिबो सोखाया, बेटारिबो सोआ, स्कुटिबो सोआ। अखाखौ नागारगौबा थाबाय अखायानो नागारा। हारसिं थाबायगासिनो दं, मोनखानोसै बारा गोजान गैला, नायलांबाय था। मोनफैबायानो नै, मोनफैबाय, थाबायगासिनो आङो। है मोनबायानो। बड'लेण्ड एसे रंजालाय बिमा, बड'लेण्ड देरहाना, बड'लेण्ड गरसे जानायनि एसे हरबा बिमा। माबायदि मोनदों? बिमामोन बिमा बा बड'लेण्ड गरसे जानायनि गोजोन मोनदोंना? दे मोजाङै गेले बड'लेण्ड दे। हेल' आजामोन। जोगार हरबायसो। दे आरो गरसे माबा बावथारनांगौ। रेस्ट टाइम जाबाय। रेस्ट टाइम। दस नम्बर नो। बर' नामा? berapa bikin buat sampai kali sancir aja Gorde.
खेबगासिनो दङ गामिनि बिबोनां बिजादै देनां नायनांगौना आंनि फिसाफ्रा हेलौ माबायदि नुदों बड'लेण्ड देरहानानै गोजोन मोनदोंना मोनदोंमोन मोननायालाय जोब्बाय बड'लेण्ड गरनै देरहाबाय लोगोफोर आरो खनसे दंबावो खनसेखौ नायफैबावनोसै ओमफ्राय नायला खाथिखा जोंनालाय ना फैनानै एरसोनानै थाफैग्रोबानो जायोना ओरै जोंनि गामिनि गोथैबारि बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोन आसा खालामबाय